बाजिगुथि फोरोंगिरि सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै उदालगुरि जिल्ला आबसुनि सिङाव जा मोनसे बरायनाय हाबाफारि बा फोरोंगिरि सान फालिनायनि हाबाफारिजों दिनै जोंखौ बरायबाय। बेनि थाखाय आं गिबियावनो गासै मावथि सोद्रोमा बिबानगिरि बिथांमोननिसिम साबायखरखौ बावहरग्रोबाय। आं व्यक्तिगत हिसाबै बुंनो सानो जे आं व्यक्तिगत हिसाबै दिनै 20 बोसोर आलारि एमइ स्कुलावहाय माने फेन्सार फोरोंगिरि हिसाबै मावना दंबोयो आरो बे मावनाय समावहा जा नुबाय गभर्नमेन्टआ जाखिना खामानि मावबोबाय जोंनि सायावहा थांनाय 2013 मायथाइयावहा प्रभिन्सियेलाइज खालामनो लाबाय। बे प्रभिन्सियेलाइज खालामनायाव बायदि माने आंखाल होननानै माने फरायसालिफोरखौ दानना गालांबाय। बे एक्सुवेलि खोथाया बिथांमोननि मोनसे प्रि प्लेनआ बेनो जे बिथांमोना बेबायदि फोरोंगिरि माने फरायसालिफोरखौ लायोब्ला बिथांमोननि जिथु साननाय हनाय बेयो हयथ' जाफुंनाय नङा। नाथाय जों बेखौनो बुंनो सानो जोंनि जा गोनांथि दङ डकुमेन्ट्सनि गोनांथि माने नर्म्स होनना बुंदों जायखौ, बे नर्म्सफोरा जोंहा आबुंखासै। जों दाबो दिन्थिनो हायो बिथांमोना जुदि जोंनावहा डाइरेक्ट माने फिजिकेल भेरिफिकेसन खालामनो फैयोब्ला जों दिन्थिदों, गोबां सम दिन्थिदों, थेवब्लाबो जोंहा जाफुंना फैयाखै। खोथाया जाबाय गोरोबथानि गेजेरजों नोंथांमोननि जिथु माने भेन्सार स्कुल बेखौ जाफुंगोन होननानै जों गोबाङैनो आखा खालामदों बे मोनसेखौ। आरो जों बेनिखायनो दिनै सानदों जे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जुदि जाफुङोब्लासो जाफुंगोन होननानै जों आसा खालामदों आरो नंखायबा बे जाफुंनाय नङा होननानै जोङो साननाय मोनसे फैदों आरोखि। बेखिनियानो। दिनै फोरोंगिरिनि सानाव उदालगुरि डिस्ट्रिक्टआव माने एबसु अफिसाव फोरोंगिरि सान खुंनाय जादों। बेयावहाय आं भेन्सार स्कुलनि फोरोंगिरि हिसाबै दिनै आं जोबोद गोजोनदों। मानो होनबा जोंनि बेयावहाय बिथां प्रमद बर' सारा माने फैनानै जोंखौ माने इयुनाव जोंनि सोलोंथायाव जौगागोन होननानै जोंखौ जोबोर आसा होनायनि थाखाय आंनि फरायसालिया ततलापारा एमइ स्कुल। बेसेबां बोसोर जाखो? बे प्राय 30 बोसोर जाहैबाय गायसननायनिफ्राय। बेनिफ्राय नैबे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बे फरायसालिया सरकारि जागोन होननानै सानदोंमोन। आं बेखौ जोबोर माने आसा। आं सानो असम सरकारा जेबो बेयाव माने खामानि मावनाय नंला बायदि मोनहैबाय आं, जिथु थगायबाय थादों। हाग्रामा सरकाराथ' जोंनो माने सोलोंथाइनि सोमोन्दै जेबोखौनो माने राहा लायाखै बा लाबोनायखौ नुनो मोनाखै। आं बेखौनो बुङोदि बिथांमोनाबो माने सोलोंथाइनि सोमोन्दै जेबो राहा लानाय नङा इयुनावबो। बिसायख'थिनि बेलायाव आं बेखौनो बुंनो सानो जोंनि बे जुदि UPPLआ जुदि देरहानो हायोबा गभर्नमेन्ट जुदि गठन खालामनो हायोब्ला निस्सय जों बायदि भेन्सार स्कुल बा सोलोंथाइखौ जोबोर जौगाहोगोन होननानै आं मिजिंथियो। खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रिमा देबजानी बर'। आं टंला रतनपुर बर' मिडियामाव एमइआव 95निफ्राय खाथिनानै दङ। दिनैसिम बे स्कुला सरकारि जायाखै आरो बेयावहाय 95निफ्राय बेसेबां गोबावजों आरो सहायबावनो जोङो दा माने अबस्था गैयै जालांदों। जों आरो निजायनि जायै लोङै बेसेबां खाथिबावनो गथ' गथाय गारनानै न'खर गारनानै न'खरनि खामानिखौबो गारनो हाया, स्कुलावबो थांनो गोनां जायो सम होनानै। बेबायदिनो जोङो दिनै बैसोआबो नेबाय थाया, दिनै सान हर बेबायदिनो बैसोआ थांबाय थादों। दिनै सरकारखौ लागोन होननानै भाबिबाय थादोंमोन, बिटिसि सरकारखौ लागोन होननानै जोङो बिथां हाग्रामा महिलारिखौ जोङो भाबिदोंमोन जे जोंनि बिथांनि राजत्वनि समावनो बिथांनि रायजो सालायनायनि समावनो जोंनि फरायसालिया जागोन होननानै जों सानदोंमोन। नाथाय जोङो फंसेबो फरायसालिनि इडुकेसननि बेलायाव जेबो बुंनाय खोनानो मोनासै, बिथांखौनो नेबाय थादोंमोन। बेखायनो जों दिनै सोलायनाय नागिरनानै जाहाथे प्रमद बर' सार बिथांनि दैदेननायाव जोंनि बे UPPLआव जिहेतु थांखि लादों फरायसालिनि सोमोन्दै, बिथाङानो जोंनि बे फरायसालिनि जोंनि गांनाय उखैनाय जोंनि दुखु दाहा गासैखौबो सहायनो हागोन होननानै आं बिथांखौनो मदद होयो। गासै रायजो राजायाबो जाहाथे स्कुलखौ जानांगौ, बर' मिडियामखौ जानांगौ। जों दिनै थालांबाय थादों। LP ME जिबानो जायाखै, गथ' गथाया सारखार जालांदों
आदां गादां जालांनो हमदों जों फोरोंगिरिफ्राबो आदां गादां जालांनो हमदों जों मा खालामगोन मा राहा मोनगोन माहाव मा खालामगोन जोंहा बयगबो गैला बेलेग खामानि मावना जानोबो खेथि मावबाबो खेथि मावनोबो हालिया जालांबाय थादों जोंहा बैसोआ रालांबाय थादों देहाफोरा मोजां नंलिया थैअर मोजां नंलिया जों दा नै रिटायार जानो सम सफैबाय थादों बे साननैसोनि जुदि प्रमद बर' सार बिथाङा जुदि जोंनि गांनाय उखैनायखौ माबाफोर होनो हायोब्ला जों बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर जोंनि बे जों जादों खालिंदुवार समस्तिनि जोंनि फरायसालिया बनजार दैमारिया सानसे समाव जोंनि फरायसालिनिबो प्रेसिडेन्टमोन नाथाय प्रेसिडेन्टब्लाबो जेबो फरायसालिनि सोमोन्दै जेबो बुङासै बेखायनो जोंहा बिथांनि सायाव बहुद दुखु दङ आरो बिथांखौ बुंगोन होननानै बिथाङा रिक्स लागोन होननानै जोङो सानदोंमोन नाथाय जों सिगां रायजो राजाया सिगांनि दिनावनो बिदि खाङि खाङि रायजो राजानिफ्राय फैसा बाङाय मांला होयोमोन दिनै सारमोना बेसेबां दिनै 17 बोसोर सलायबाय थानायनि बेलायावबो जोंहाय जेबो मोनसे होनायनि जेबो थांखि लायासै बिनि थाखायनो जोंहा गोरबोआव बिराद दुखु दङ बै दुखुनि थाखायनो जोंहा माने सहाय गनो हालिया दा मा जायो रायजो राजाफ्राबो आपत्ति खालामथों फरायसालिफोरखौ लानांगौ नहलेबा बै बर' मिडियामफ्रा जोबलांनो हमदोंसै आरो जेबो जानाय नङा बेखायनो प्रमद बर' सारा जिथुनिखि थांखि लादों बा जिथुनिखि बिटिआर एकर्डआव जिथु शिक्षानि भितर माबा लादों बे जाहाथे जाफुंथों गासै रायजो राजानि गोदो जोंनि बैसोनिबो बहुत गोदो सार दङ बायद' दङ बिथांमोननि जिउआबो जाहाथे गथ' गथायखौ लानानै मोजाङै रायजो खुंनो हालांथों 10 बोसोरसे मोनो आरो बेखौनो माबा होथों आरो बे जिथुनिखि टिउटरनि माबा खालामदों बे टिउटरावलाय 10,000आवलाय मा खालामगोन एसे बोसोर थारुवा जाना थाबाय दिनै बे टिउटरनि दरमाहादो 10,000 12,000 मा जागोन इमान माने शिक्षानि बेलायाव इडुकेसननि बेलायाव अखमनि शिक्षा मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बेसे राजनिति खालामबाय थादों दिनै 50% 45% नागिरनायावनो जोंनि मानसिया टेटबो होनो हालिया आरो इनिफ्राय DLEDबो खालामनो हालिया बेबायदि अबस्थायाव खालामना होदो दिनै जों नुनो मोनदों मैया दाखालि मा तारिख मोनथाय बै खालि माबा टेटनि रिजाल्ट होदो बेवहाय जोंनि बर' मानसियानो गैया जों बहुत दुखु मोनदों आरो बहुत दुखु सोरनि सिगाङाव फोरमायबावगोन जोंहा उपाय गैलिया बेखायनो बेबायदि राजनिति खालामबाय थानाङा जोंहा प्रमद बर' सारखौनो जोङो आसा खालामदों बिथाङानो जोंनि जिउखौ जि खालामोसै बिथांनि सायावनो जोंहा भरखा आंनि मुङा मुस्रि सनाराम बर' आं रतनपुर गोजौ फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि दा जोंनि स्कुला जाबाय 1993 आव रिकगनाइज लोगोसे बर' मिडियामखौ इन्ट्रडिउस खालामदोंमोन 1999 आव इन्ट्रडिउस खालामदोंमोन नाथाय बे सप्तायाव जोंहा माबा स्कुला थाबनो जाना थांबाय फरायसालिया प्रभिन्सियेलाइज जालांबाय एसामिस मिडियामा प्रभिन्सियेलाइज जालांबाय बर' मिडियामखौ नो रिजनाव गालांबाय दा बिनि जाहोनाव जोंहा बहुत न'आव खुब दङ जे आं सानसेखालि गाबै बुंदोंमोन जे आइसखौबो बुंदोंमोन जे मोननैखालाय मिडियाम बर' मिडियाम आरो एसामिस मिडियाम जे मोनसे मिडियामा सरकारि जालांबाय आरो मोनसे मिडियामा माने बिदि थालांखो बे मानि जाहोनाव मा गोरोन्थि दङ जायनि जाहोनाव जोंनि रिजाल्टआ खुनु दिना बेक जायाखैमोन मोजांसो मा केटेगरियाव जोंखौ बेबायदि गालांखो होननानै आं बिथां नबिन बर' सारखौ बिथांखौ बुंबाय दा बे समाव जालांबाय बिनि उनाव नै गेजेराव फैलायबाय BTC सरकारा जोंखौ एसेबो नाहरासै बे एलायन्स थानाय समावबो जुदि नैबे BPF हाग्रामा महिलारि सारा जुदि बिथाङा जुदि एलायन्स सरकाराव थानायाव जुदि बुङोमोनब्ला जे बर' मिडियामफोरखौ आंनि माबा स्कुलाव माबा 6 एलेकायाव बा BTC आव थानाय स्कुलफोरखौ सब प्रभिन्सियेलाइज खालामनांगोन बेबायदि जुदि बुंनायब्ला हयथ' बिसोरो लानांगौबो जानो हागौमोन आं जायनि जाहोनाव बिथांमोना मा फंसेबो फंसेबो बुङासै फरायसालिनि नामाव थांबा सब खारखोमानाय माबानाय बेफोर जाया नोंसोरना माबा हायानो गैया माबानो गैया नन्सानो गैया नोंसोरनि माबा केटेगरिया मोजां नङा होननानै एकदम गोजाननिफ्रायनो एभयड खालामना हरखायो दा बेबायदि सरकारखौलाय जों माबोरै फोथायनो जों माने अति दुखु नांदों बेबायदि सरकारखौ जाहाथे जोंनो जेब्लाबो नांखाया जों दा दिनै माबा टिचार डेआव फैनानैबो जों बेबायदि गोजोननाय मोनाखै मानो होनबा जों टिचार डे हिसाबै जों टिचार नंगौना नङा जोंहा मोनसे कन्टेक्ट जिहेथु जों माबा
जेबोखौनो मोनाखै दुनियानि मानसिफ्रा माबा थाखा फैसा एखेलगे जनाय मानसिफ्रानो हाइ फाइ जालांबाय मा जालांबाय जों हदायनो सिङाव जाबाय था जों फंसेबो खौरां थारमाने आगबारिनो हाया जिहेथु जों माबा फेमिलि बार्डेनाव मोनबाय फेमिलि बार्डेनाव मोननायखाय जों दा एकदम जेबो डेभेलपमेन्टनि खामानिबो मावनो हालिया जेबो मावनो हालिया आरो गथ' गथायखौ मोजां माबा क्वालिटि थाबाबो जों बेखौ फरायनो हाया जिहेतु आंनि माबा फिसालायाबो साइन्सआव मोजां पास खालामदोंमोन पास खालामबाबो दा बेबो बुंदोंमोन आं माबा गुवाहाटियाव फरायगोन माबा दिल्लीयाव फरायगोन बेबायदि खालामनायावनो मा खालामखो आं फरायनो हायासै एखेलगे थानाय स्कुलानो जे माबा एसामिस मिडियामखौ लांबाय आंखौ मानो बिदि गालांखो बेबायदि होननानै आं माबा डिरेक्टर अफिसाव गाबि आं बेबायदि बुंदों